आसाम 50-50 नि गेजेरावहाय माखासे फैसानिसो 50-50 खालामदों होननानै बुंदों फैसानिसो 50-50 खालामदों होननानै बियो बहा नुखो जुदि नुदोंब्ला जोंनो देखायनांगौ आरो खिथिथारनांगौ जुदि 50-50 फैसानि खालामदों होननानै जुदि बुंनानै जुदि जोंनि सिगाङाव देखायनो हायाब्ला जों बेखौ माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानायाव थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना खुलुमनायखौ गिबियाव जासिहरग्रोनाय थाबाय थांनाय सेप्टेम्बर 9 सेप्टेम्बरावहाय बिपिएफ फोरनि मोनसे सांग्रांथि मेलावहाय सासे आइजोआ कुन्जु मुंनि सासे आइजोआ इउपिपिएल सरकारनि सायावहाय सोंखारिदों दा बिनि बागै आङो बुंफोरथिनो नागिरदों बिथाङा बुंदों प्रमोद बर'नि सरकारा सरकार नङा माबोरैहाय प्रमोद बर'नि सरकारा सरकार नङा होननानै बियो बुंनो हाखो दिनैसिम बिथाङा बे प्रमोद बर'नि सरकारनि सिङावनो दंबाय थायो आरो थागासिनो दङ आरो बे सरकारावनो बिथाङा दिनै बे सरकारखौनो इउपिपिएल सरकारखौनो सेनो थाखाय भकिलागासिनो दङ बा गोब्रामगासिनो दङ अब्ला बोरै इउपिपिएल सरकारा सरकार नङा बा प्रमोद बर' सरकारा सरकार नङा होननानै माबोरै बुंनो हाखो बुंबावदों जे डिबेट आसाम 50-50 होननानै बै समाव धरना होबाय थादोंमोन होननानै बुंदों डिबेट आसाम 50-50 खोहाय बै समाव जों बयबो बर'फ्रानो बुंदोंमोन नोंबो बुंदोंमोन आंबो बुंदोंमोन गासिबो बुंदोंमोन किन्तु बे कुन्जु बिथाङा बै डिबेट आसाम 50-50 होननायाव बै समाव बहा दंमोन बिथाङा दा 50-50 होननानै जोङो बर'फ्रा साफ्रोमबो बिनायनि गेजेरावनो दिनै माबा मोनसे रिजनखौ मोनदों जेला जों बेयावनो माखासे मावनो गोनां खामानिखौ मोननांगौखौ जोङो मोनदों बा बिनि गेजेरजोंनो माखासे जौगाखांनो गोनांखौ जोङो जौगाहोगोन बिथाङा कुन्जु बिथाङा बुंबावदों डिबेट आसाम 50-50 नि गेजेरावहाय माखासे फैसानिसो 50-50 खालामदों होननानै बुंदों फैसानिसो 50-50 खालामदों होननानै बियो बहा नुखो जुदि नुदोंब्ला जोंनो देखायनांगौ आरो खिथिथारनांगौ जुदि 50-50 फैसानि खालामदों होननानै जुदि बुंनानै जुदि जोंनि सिगाङाव देखायनो हायाब्ला जों बेखौ माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन आङो मोनसे खावलायनो सानखादों रायजो राजाफ्रा बिथांमोननि बुंनायावहाय बिथांमोननि सोंखारिना बुंनायावहायनो गोसोआव मोनसे उसुखुथु जानानै थांनांगौनि खोथा गैया आरो बेफोरबायदि बुंनायनि गेजेरजों खोनासंनानै नंगौ होननानै साननांगौनि गोनांथि गैया जों उननि थाखाय गावनि फिसा फिसौनि थाखाय जेनेरेशननि थाखाय जों साननांगौ जों बेखौ साननानै जों बबे सरकारा मोजां बेयावसो जोङो खामानि मावलांनांगोन आरो जों थानांगोन बिनि उनावहाय बिथाङा बुंबावदों गंफ्रोमबो बा नखरफ्रोमबो मोनसे नखरावहाय सासेनो जब होगोन होननानै बुंनाया बोरो होननानै बिथाङा बुंदों कुन्जु बिथाङा दिनै जब होनोब्ला बिथाङा बुजियोना बुजिया जबा बे जबनि गेजेराव मायो हाबनानै थायो बा बबे हाबनानै दङ बेखौ बिथाङा मिथियोना मिथिया जब होनोब्ला दिनै मोनसे जब बा गंसे नखराव मोनसे सासेनो जब होनानै दिनै इम्पर्टेन्ट बा बिजि बेस्थ थानाय बेबायदि खालामनानै होनो थाखायसो बिथाङा बुंदों जेरैहाय सासे गंसे नखराव दिनै रांखान्थिनि बिथिङाव बा माखासे आसुनिफोर माखासे दाउ अमा फिसिनाय बा बोरमा बेबायदि फार्म फिसिनाय बेफोरबायदि बेपार फालांगि बेफोरबायदि खालामनाय बिजनेस खालामनाय बेफोराव बा दुकान होनाय बेफोरबायदियाव मोनसे माने बेस्थ खालामनानै दोननाय बेखौनो बुङो जेनेबा जब सासे गासैनोबो जब होनायनि खोथा बुंदों नखराव जब होनाय जब माने मा जबनि ओंथिखौ बिथाङा मिथिया नामा जबावहाय मा बुस्थुआव मावनांगौआ हाबनानै दङ जबावहाय जों दिनै इउपिपिएल सरकारा प्रमोद बर' सारा दिनै सोरबा बेकार थानाय दिनै सोरबा बेकाराव थानानै गोग्लैसोनानै थानाय बा नखराव सोरबा फरायनानै ओरैनो थानाय बेफोरखौ मोनफा
खामानियाव बेस्थ' खालामनानै थानो थाखाय मोनफा मोनफा साफा साफा मानसिनो न'खरसेयाव जब होगोन होननानै बुंदों। बिनि जाहोना जाबाय जेरैहाय सासे दुकान होनानै जानाय बा दाउ अमानि फार्म गिदिर फार्म बानायनानै सोलिनाय बेबायदिनो माबा मोनसे बिजनेस दुकानफोर होनाय मावनाय बेफोरबायदि मोनफा मोनफा जब बेफोरबायदि बेकार जेंनाया जाहाथे बिनि गेजेरजोंनो जोबगोन होननानै गंफा गंफा न'खरावहाय जब होगोन होननानै बुंदों। बेखौनो लानानै दिनै कुन्जु बिथाङा उल्था फोसावनायखौ जोङो नुनो मोनदों। जों बिथांखौ खावलायदों, कुन्जु बिथांखौ खावलायदों बिथाङा जाहाथे रायजो राजानि सिगाङावहाय उल्था फाल्था बुंनानै रायजो राजाफोरखौहाय गोमोहोनाङा, उल्था फाल्था खालामनाङा, बेखौ डाइरेक्ट दिनै जोङो सोंखारिनानै बुंदों नोंथाङा जाहाथे ससियेल मिडियायाव जानला मानला बेफोरबायदि रायजो राजानि गेजेरावहाय उल्थां फाल्थां खोथाखौ बुंनाङा। होमबा दिनै मोनसे खोथाखौ गोसोआव ला कुन्जु बिथाङा, दिनै बिटिआर सरकारावहाय दिनै सुपार 50 फोसावदों। बे सुपार 50 फोसावदों दिनै आईएएस अफिसार, आईपीएस अफिसार बेफोरबायदि डक्टरेट बेबायदिनो क्लास इन्जिनियार बेफोरबायदि कर्सिं लानो थाखाय दिल्ली बायदियाव दिनै फ्रियावनो थिनहरदों। दिनै फरायसाफोरनि थाखाय फरायसुलिफोरनि थाखाय मोजां जौगानायनि थाखाय बिथाङा दिनै फ्रियावनो बिमा बिफानि रां गरसे नाङा, थाखा फैसा गरसे नाङा, बिदिनो दिनै बिटिआर सरकारा बा इउपिपिएल सरकार प्रमद बर' सारनि सरकारा दिनै फ्रियावनो सोलोंथाइफोरनो इसेबां मोजां खाबु होदों। होमबा बिथाङा बेखौ नुवाखै नामा? इसेबां मोजां सुबिदा होनानै दिनै सोलोंथाइफोरखौ जौगाखांहोदों। दिनै फरायनानै दिनै इन्टारभिउ लानानै सोलोंथाइ लानानै दिनै मोजां सोलोंथाइ लानानै दिनै माखासे गोबां दिनै जौगाखांबोनायखौ नुनो मोनदों। यूपीएससी एग्जाम होना आईपीएससी आईएएस बेफोरबायदि जानायखौ दिनै नुनो मोनदों। बिथाङा दिनै कुन्जु बिथाङा नुवाखै नामा बेफोर मावनायखौ? दिनै मा मा खामानि मावदों बिटिआर सरकारा, दिनै मा मा खामानि मावदों मावाखै बिथाङा दिनै नुवाखै नामा? सासे आइजोब्ला, सासे दैदेनगिरिब्ला दा बेजों लोगोसे दा नोंथाङा नुवाखै नामा दिनै माखासे गथ'फ्रा फरायनानै थानानैबो आरो फरायनानै सोरबा BE पास ME पास जानानै थानानै दिनै स्पर्ट्सआव बा खेला दुलायाव काबादि खेलानो हक, बल खेला, फुटबल गेलेनाय बायदि रोखोमनि खेलाफोरावबो दिनै बेस्थ' जानानै दङ। आरो बेकार थानानै दिनै थानायफोरखौबो दिनै खेलायावहाय दिनै गेलेहोनानै कर्स होनानै दिनै माखासे जौगाखांहोदों। दिनै खेलानि खेथ्रआवबो दिनै मोनफ्रोमबो ब्लकफोराव प्राइमारिफोराव बल खेला खुंदों। बल खेला गेलेनो थाखाय आइजोफोरनि थाखाय, हिन्जावसा उन्दै उन्दैफोरनि थाखाय काबादि बेबायदिनो ख'ख' खेला गोबां खेलाफोरावबो गोबां स्पर्ट्सआवहाय जौगाखांहोनायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथां कुन्जुआ दिनै नुनो मोनाखै नामा? बेफोरबायदि जौगानायनि खामानि मावनायखौ दिनै नोंहा मेगनाव नुवाखै नामा? दिनै ससियेल मिडियानि गेजेरजोंबो नोंथाङा खाथियाव नुवाखैब्ला ससियेल मिडियानि गेजेरजोंबोथ' नोंथां कुन्जु बिथाङा नुदों। अब्ला दिनै माबोरैहाय प्रमद बर'नि सरकारा सरकार नङा होननानै बुंनाय जाखो? जुदि नोंथांनिबाला सरकारा बै सोरनोबा साथा गंसे होनाय, सोरनोबा मुस्रि गंसे होनाय, सोरनोबा खदाल माबा माबि होनाय बेफोरमोन नामा नोंनि सरकारा? बेफोरबायदि होनायानो नोंनि जौगाखांनाय सरकारमोन नामा? बेफोरखौ जोंनोथ' दायो नाङा। जोंनो थाखाय नांगौ सोलोंथाइ लाग्राफ्रा, जोंनि फिसाफोरा, जोंनि उन्दै उन्दै बिनानाव फंबायफ्रा जौगाखांनांगौ आरो मोजां मानसि जानांगौ, गियानि सान्थौ जानांगौ, जोंनि हारिया जौगानांगौ, हारि आरो समाजफ्रा जौगानांगौ, गामि ओनसोल लामा गंखन गासैबो जोङो जौगानायनि थाखायसो जों साफ्रोमबो खामानि मावनांगोन, बेखौसो जों हास्थायो। दिनै जोंनि इउपिपिएल सरकारा बेखौनो खामानि मावगासिनो दङ। आरो बियो बुंदों, बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों, दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों। बियो थुब्ला सावना जुदि खनसे सौगानायाव थुब्ला सावनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सावनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना, जोंबो नुनांगौमोन ना। दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो? दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन, जोंनो देखायनो हानांगोन, अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन। दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों, गोबां नायबोदों, प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों, मबे न'आ जायाखै, आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों, माबायदि खालामनानै लायाखै। दिनै नाय नोंथाङा, नाय कुन्जु नोंथाङा नाय, दिनै न'खरखौ जोंनि आवास प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों। बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन?
जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो हा गोबां समाव माया